रैखा गैया बेयाव जेरैखि जाया सक्सेसफुल जागोन जों भबिष्यत आरो फायदा आंगोन सरकार थानाय हिसाबै इउपिपिएल भार्सेस माबाजों जागोन आरोखि जोंनि बे माबाजों पाब्लिक रिलेसन पार्टिजों आरो माबाफोर बुङोब्ला जोंहा बिजों उसुबिदा गैला जाय लामानि सैमाया सोंगोन सोंबाय थाथों जोंहा आपत्ति गैया खारन अपोजिसन पार्टियाथ' थाखायो अपोजिसन पार्टि थाया माब्लाबो जोंना गुरुत्तर जाखानाय नङा आरो अपोजिसन थायोबा जोंहा जेसेबां अपोजिसन थायो जोंहा एसेबां स्ट्रं जायो जोंहा आपत्ति गैया दा क'क्राझारनि खेत्रआव जेरैखि जाया हयथ जोंहा बे मोनसेल' आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानांगौ बे निश्चित खारन गोबां जनगोष्ठी बिदा फंबायफ्रा रायजो राजाफ्रा बुंदों क'क्राझारनि खेत्रआव जों मानसि मोजां हिसाबैसो जोंगोन खुनु पार्टिखौ नाया खारन दिनैसिम जोङो हांहत पुन्जिखौ थाइसेबो मोनफेराखै औ दिनैनिफ्राय आङो लोंहो लोंहो लानानै मानसिफोर लानानै दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय जे बेबायदिनो सोलिबाय थासिगोन खारन मानो होनना बुङोबा जोंनि पार्टिनिफ्राय बे देरहासार फैबाय थानाय दिनाव बे साक्सेस आं सानदों बेयाव खुनु रैखा गैला जेरैखि जाया जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाय 100% खाथां नुगासिनो दं मानो होनना बुङोबा दिनैनिफ्राय जों बिराद हेभि माने जरदार जोंनि केम्पेइनाव थांगासिनो दङ आरो बे सिस्टेमनि जोंना सोलिलांबाय थासिगोन आरो फैबाय थानाय दिनाव आं सानोदि जोंनि पार्टिखौ लानानै जों खुनु बेयाव दाउट साननांगौ गैला खारन गोबां मानसिफ्रा जनगोष्ठीफ्रा बुंबाय थादों जे मालाबाबो जों थाइसेबो हांहत पुन्जिखौ मोनाखै जे एमपिनि फान्डखौ दिनै नैबेनि खेत्रआव आं सानदों फैबाय थानाय दिनाव बिसुखुटियाव जोंनि एक नम्बर लकसभा सीटनिफ्राय जोंनि देरहानाया बेयाव 100% सियरनि सिट जाबाय आरो फायदा आंगोन सरकार थानाय हिसाबै इउपिपिएल भार्सेस माबाजों जागोन आरोखि जोंनि बे माबाजों पाब्लिक रिलेसन पार्टिजों आरो जोंनि नेतृत्व जिहेतु बे पाब्लिक रिलेशनशिप पार्टिनि गेजेराव बे देरहासारनाय 100% रैखा गैया बेयाव जेरैखि जाया सक्सेसफुल जागोन जों भबिष्यतआव नुहुरो भबिष्यतनिल' खोथा नङा आरो फैबाय थानाय दिनाव जोङो आरो बेल' नङा जों बिसुखुटियावबो जों जेरैखि जाया साखाफारा जाखाबायानो आरो जोंनि नैबे पाब्लिक रिलेसन पार्टिखौ जों लानानै फैबाय थानाय दिनाव जेरैखि जाया सक्सेसफुल जागोन बेखौ जों नुदों आरो गोबां जनगोष्ठीफ्रा आरो बिदा फंबायफ्रा लोंहोर लोंहोर फैनानै जों सावरायगासिनो दङ आरो गोबां इउपिपिएल बिफानिफ्राय फैगासिनो दङ बेखौ जों नुनो मोन्दों आरो भाइस प्रेसिडेन्ट आरो चेयारमेन बिथांमोनाबो कयेकजन साफा सानै सावरायगासिनो दं बिथांमोना मानो होननानै बुङोब्ला गोबाङैनो बाबाय जे बिसिनि हाग्रामा आरो प्रमदनि लिडखौ नायनानै बयबो नोरजिया नुदों आरो सबसे दुखु गोनां बाथ्राया बेखौनो जों बुंनो सानो दिनै पाब्लिक रिलेसन पार्टि मानो थाखाय दिनै दिहुननो गोनां जादों थासेयाव बे खोथायाव माखासे मानसिफ्रा सोंदों आंनिसिम दा ओंखायनो आं बुंनायनि बाथ्राया नैबेनो फैगोन जेरैखि जाया जोंहा नैबे फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिया जेरैखि जाया सक्सेसफुल जागोन बेखौ नुहुरगासिनो दं गमामायैनो आरो बे खुनु दाउट गैला मानो होननानै बुङोब्ला गोबां जनगोष्ठीफ्रा जे बिदा फंबायफ्राबो लेंहर लेंहर फैनानै जोंनि पार्टियाव जइन जाफैदों आरो नुनो मोन्दों जे नोंथांमोना आरो फैबावगोन मानो होननानै बुङोबा एबार होनदों पार्टिखौ जों क'क्राझाराव खुनु केन्डिडेटखौ नाया एज ए मानसि गुड हिउमेन बिं हिसाबै जों केन्डिडेटखौ एबा सायख'गोन खारन 10 बोसोराव जेरेखम मना बरबरमाने हिरा सरनिया जों लुटिफिननानै थांबाय जाहाथे बेबायदि चान्सखौ फैबाय थानाय दिनाव आरो जों होबावा होननानै बे खेत्रखौ बयबो रायजो राजा आफा बिदा फंबायफ्रा आंजों लोगो लोगो लेंहर लेंहर फैनानै सापर्ट खालामदों खारन जोंना मोनसे फिसा मोनसे रिजनाल पार्टि जिहेतु जों खुलिदों बे खेत्रआव सानो जों फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिया देरहासार जागोन 100% खारन दिनैनिफ्राय जोङो जेरावखि थाङा मानो जों गिदिर गिदिर जों केम्पेइन खालामसिगोन एबार स्टार्ट खालामसिगोन जेसेबांखि हाया आरो लोगोफ्रा माखासे जोंनि लोगो माखासे हान्जाफ्रा जों आरो फैगासिनो दं गोबां टिएमसिनिफ्रायबो गैयाबो 1600 जनसो जइन जाफैगोन आरो बिनि उनाव गोबां कयेकजन कंग्रेसनिफ्रायबो सावरायगासिनो दङ थांनाय आरो बेयाव माखासे बिजेपिनिफ्राय फैगोन आरोखि बे खेत्रआव आङो माखासे खबर मोनगासिनो दं जे जोंनि पार्टियाव फैगोन रिजनाल पार्टि हिसाबै ओंखायनो जों दा गमामायैनो बेखौनो दाउट गैला फायदा खिन्थु सरकार दं हिसाबै इउपिपिएल जों जागोन बे खाथां निश्चित बेखौनो प्रमदनि जादुआ सोलिला हाग्रामानि जादुआ सोलिला आरो बे हेमन्त बिश्व शर्मानि बे जेरेखम बिजेपि भ्रष्टाचारि सयराचारि बेबायदि बेजों जाय बे जेरेखम दा बोनजानानै ला जोंनि लासिं सिंनि बाथ्रा बुंनो थाङोबा प्रमद आरो हाग्रामाखौ जों बेयाव आरो खुनु दिन जों सापर्ट खालामनो हाला 6 सिडुल ओनसोलाव गासिबो बिदा फंबाय जा जनगोष्ठी जों माहारि थासारि जा थांनानै थानायनि जा भबिष्यतआव जा खोथा दङ जों रखना बेखना नांगौ जों बे जे बुंनो थाङोबा दिनै प्रमद जों हाग्रामा होन आरो लोगोसे माबा हिरा सरन बिसोर गासिबो बिजेपि टिमजोब ओंखायनो गतिके फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाया सक्सेसफुल निश्चित जागोन आरो गोजोन्थों जोङो दा मथा-मथि जोङो थुरसिबिलाव माखासे जोंहा मिटिं दं बिनि उनाव जों गासिबो रानिं खालामगासिनो दङ आरो फुरा जोंहा साखाफारा जाखाबाय फैबाय थानाय बिसयखौथाय बेखौनो आरो रावजोंबो जोंहा सोरबाफोर माबाफोर बुङोब्ला जोंहा बिजों उसुबिदा गैला जाय लामानि सैमाया सोंगोन सोंबाय थाथों जोंहा आपत्ति गैया खारन अपोजिसन पार्टियाथ' थाखायो अपोजिसन पार्टि थाया माब्लाबो जोंना गुरुत्तर जाखानाय नङा आरो अपोजिसन थायोबा जोंहा जेसेबां अपोजिसन थायो जोंहा एसेबां स्ट्रं जायो जोंहा आपत्ति गैया दा क'क्राझारनि खेत्रआव जेरैखि जाया हयथ जोंहा बे मोनसेल' आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानांगौ बे निश्चित खारन गोबां जनगोष्ठी बिदा फंबायफ्रा रायजो राजाफ्रा बुंदों क'क्राझारनि खेत्रआव जों मानसि मोजां हिसाबैसो जोंगोन खुनु पार्टिखौ नाया खारन दिनैसिम जोङो हांहत पुन्जिखौ थाइसेबो मोनफेराखै बे खोथाखौ बुंदों आरोखि इउपिपिएल बुंनो थाङोबा बिपिएलआथ' फेक्टर जानाय इउपिपिएलआ सामान्यसो सरकार दं हिसाबै बिसोर जुदि इउपिपिएलआ दिनैनि दिनाव जुदि गेलेयोबा सिंगेल जुदि गेलेयोबा बिसोर आङो 1 लाखनिबो बारा भट मोननो हाया आंखाय बे एखे स्पस्ट खोथा खारन जोङो आरो दिनै आं बेखौ बुंबाय थादों मोनसे खोथाखौ आरो बुंलांबावगोन मानो होनना बुङोब्ला फैबाय थानाय दिनाव जुदि जों देरहायोबा बेयाव जोङो गिदिर गिदिर फान्डिं बेखौ जों सेन्ट्रेल इउनिभारसिटि लाबोनो सेस्था खालामगोन
आरो गोबां जायगा ओनसोलाव आङो सेस्था खालामो जे एमपि फान्डनिफ्राय जुदि भबिष्यताव फैबाय थानाय दिनाव बिसायख'थियाव जुदि जों साक्सेसफुल जायोबा देरहायोब्ला अब्ला आं पाब्लिकनि साननाय हनायखौ जेसेबांखि गांनाय उखैनायखौ आं सुफुंनो हाब्लाबो खिन्थु पाब्लिकनि हस्पिटाल लाबोगोन बिनि उनाव जों मोजां मोजां सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव गोबां एमपि फान्डिंजों लाबोनानै आं बेखौ मावनो थाखाय सेस्था खालामगोन साखाफारा बिनि थाखायनो केम्पासआव मथा-मथि जोंनाथ' दा बेयाव 70-50-60 जनाथ' खाथां जाखागोन आरो बिनि उनाव जोङो कन्टिनिउ जों हाबगोन आरो खुनु कनसिडारेसन गैया आरोखि जोंनि आंनि मावनांगौ थांखिया बेनो खारन हस्पिटाल बिनि उनाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोजां इन्डास्ट्रि फिसा कटेक्स इन्डास्ट्रि जाहाथे जोंनि बेकार सुबुंफ्रा जाहाथे थांनानै थानो थाखाय मोनथाय मोजां मोनो खारन मानो होनना बुङोबा आसामनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिराद टटेलि नोरजिया दा बे खेत्रखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव जुदि आं सोङोब्ला बिथाङा आंनो एन्सार कुइसनखौनो होनो हाया दिनै साप'ज एकर्डिं टु फर एग्जाम्पल आं होगासिनो दङ मानो थाखाय नोरजिया दिनै बर' लिडारफ्रा दिनै सोरबा सासे बुंनो हादों नामा दिनै बुंगोन दिनै गोबां जा कर्स दङ जोंना लिंगुइस्टिक कर्स दङ बेफोरखौ दिनै मोनसे चाइनिस दं स्पेनिश दं जार्मान दङ बे अस्ट्रेलियान लिंगुइज दं जों बेखौ जेबो लाबोनाखै बिनि उनाव लोगोसे बेचलर अफ टुरिज्म स्टाडि बेफोरबायदियाव दङ जेनेबा टुरिस्ट गाइडआवबो एभेलेबेल एक्सेट्रा बेफोरबायदि डिपार्टमेन्टआ आसामाव मोनसेबो गैया दा बेफोरबायदि खेत्रआव मास्टार डिग्रियावसो डाइरेक्ट दंहैयो मास कमाथ' दङ खिन्थु डिग्रि गैया सोरबा जुदि ग्रेजुवेट स्टुडेन्टआ दिल्ली इउनिभारसिटि मास कम फरायनो गोसोबा बेफोरबायदि जिनिसाबो गैया दा बेफोरबायदि जिनिसखौ आं ओंखायनो सेस्था खालामगोन लाबोनो थाखाय बेफोर डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ जुदि इडुकेसन डिपार्टमेन्टआव जुदि सोङोबा खुनु आं कुइसनखौनो होनो हानाय नङा बेखौ दिनै बुंनानै नोंसिनि बे मिडियानि थ्रुयै आं बुंनो सानो आरोखि दा बेफोरबायदि खेत्रखौ डेभेलप खालामनांगौ जायो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।